गिबियावनो जोङो दिनै हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनिफ्राय फैगौ 2023 मायथाइयाव जानो गोनां गोथार बाथौ सान फालिनायनि दिनै जोङो रायदाव आफादनि मावखुलिखौ बेखेवबाय जोंहा फुंनि बाहागोआव जों बेखौनो दिनैनि बुब्लियाव दुलाराय माने बुहुमनि बर' माहारिनिसिम फोसावनो नागिरदों जोङो देग्लाय जोङो सानबानि रं बिरं गाब गोनां हाबाफारिजों फालिनो थाखाय आखायाव लादों जोंनि गोथार बाथौ सानखौ बेहाय जोङो गिबियावनो जोंनि हाबाफारिफोरा ओरैबायदि जाहैगोन जोङो आरज बादायलायनाय थागोन बेनि अनगायैबो धोरोमनि सावरायमेल जों बेवहाय खुंनो लानाय जादों आरो सेन्ट्रेल बाथौ धोरोमनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों बेवहाय लिंहरनानै बिथांमोननिफ्राय जोंनि नैबे ओनसोलाव बाथौनि सायाव सांग्रांथि लाबोनायाव बाथौ धोरोमखौ सिबिनायाव माबायदि जानांगौ बेनि सायाव साखाफारा जानो थाखाय जों बिथांमोननिफ्राय बिबुंथि खोनासंगोन बेनि अनगायैबो जों बेजों लोब्बा लाखिफानानै जोङो बेवहाय काबादि खेला भलिबल कम्पिटिसन दामनाय देनाय हराव कालचार श' जागोन बेवहाय बेनि बादैबो जोङो जोंनि बर' माहारिनि हारिमुखौ बुहुमाव फोसावनो थाखाय जोंनि जानाय लोंनाय जोंनि मोसानाय मुसुरनायफोरखौ जोंनि बेवहाय बाथौ फुजा मेलानि गेजेरजों जों दिन्थिफुंनो नाजानाय जादों दा नंखायनो जों नैबे दिनैनि बे मावखुलि लानायनि बुब्लियाव जों खावलायनो लुबैदों जाहाथे जोंनि दुलाराय बुहुमनि गासैबो बर' माहारिया जोंनि बे फोरबो फालिथायाव लैहोर फैनानै बाहागो लाफैयो बेखिनिखौ जों खावलायहरनाय जाहैबाय गेस्ट हिसाबै कन्टेक्ट स्पेशल गेस्ट हिसाबै आलासि महरै जोङो दायालागै जों कनसेन्ट लाथ'नो हायाखै थेवब्लाबो जों थिरांथा लादों जोंहा तामुलपुरनिनो BTCनि CEM मानगोनां गेदेर प्रमद बर' सारखौ जों लिंनो थाखाय थिरांथा लानाय जादों बेनि अनगायैबो दुलाराय बाथौ गौथुमनि जोङो आफादगिरि बिथांमोनखौबो जों लिंनायनि थिरांथा लानाय जादों जों खम समनि गेजेरावनो बिथांमोनजों जगाजग लानानै बे हाबाफारिखौ मावफुंनो नाजागोन रायजोआव केयारबान जानांगौ जों रायजोफोरखौ बेखौनो खावलायनो नागिरदों जे रायजोफोरा जोंनि बे बाथौ धोरोम फालिनायाव जाहाथे गुबुन धोरोमफोरा जाबायदि डिसिप्लिन भाबै स्टेन्डार्ड आवगायलांदों जोंबो जोंनि माहारिखौ फोसाबनो थाखाय फेहेरनो थाखाय बर' हारिखौ मुलुग दरबाराव गायसननो थाखाय जाहाथे सांग्रां आरो डिसिप्लिन भाबै बाहागो लायो बेखौनो जों जोंनि बे बाथौ धोरोमनि बुब्लियाव फैनानै जाहाथे बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय बाथौ जों बोसोरफ्रोमबो जेरैबायदि जों हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा बे फोरबोखौ फालिबोदों थिग बेबायदिनो देग्लायबो 2023 मायथाइनि जानुवारि दाननि 23निफ्राय 27 लागै मोनसे एकदम गाब गोनां सानमानि हाबाफारि लाना बे हाबाखौ जों खुंदों बेवहाय गासै रायजो राजाफोरा लैहोर फैनानै जाहाथे जोंखौ हेफाजाब खालामो आरो जोंनि बे धोरोमनि सोमोन्दै गुबुन हारिनि मानसिया जाहाथे मिथिलाङो बेखौ फोसावनो थाखाय जों बोसोरफ्रोमबो नाजादों आरो देग्लायबो नाजानो सानदों गोजोन्थों।